Good morning guys, बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय TKB दा ब्रादार्स क्रिएशनाव माखासे जाहोनफोरनि थाखाय जोङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन दा जोङो मोनसे मोननै भिडिअ बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नोंसिनि सिगाङाव लाबोनो सेस्था खालामफिननो नाजादों माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय जोङो भिडिअखौ बानायनो हायाखैमोन दा नोंथांमोना नायफालांबानो जाबाय आं दिनै मोनसे शर्ट ब्लग लानो सानदों आं दा ओंखारबाय आंनि फरायसालियाव थांनो थाखाय दा नोंथांमोना थफादो होमबा जों नायनो गोसोबा सो गाइस नै गारिखौ बरनबाय बेजोंनो थांगोन उपाय गैया माथो खालामनो स्कुटिसो बे जाबाय जोंनि न'निफ्राय ओंखारनायनि लामा भिडिअ लाबोयैयाबो गोबाव जाबायमोन भिडिअफ्राव माबाफोर गोरोन्थि जाबाय बायोबा निमाहा होगोनखौ आसा खालामबाय नोंथांमोननिसिम थोदो बिदिब्ला एसे नायलांदो स्कुला बारा गोजान नङा खाथियावनो मोनसे बाजारल' बारनांगौ बेनि उनावनो जोंनि स्कुलखौ मोनो अब्ला बेनोसै एसे इन्टारेस्टजों नायलांबानो जाबाय जोबजासिम नै मोनबायानो बे बारबानो मोनबाय सौफैनानै गारियाव दोननाय टिफिनखौ लानानै ओंखारबाय आरो नै बेनो जाबाय जोंनि स्कुलनि केम्पासा गुवारानो केम्पासा जिरायग्रा जायगाबो दं आरो गारि दोनग्रा जायगाबो दं मर्निं बल गेलेयो हा टिचार्स डेनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो बिसोर फुटबल नै दा थाबायलांगासिनो जों सार आरो आंजों एसे लेट जाबाय सफैनाया एसेम्ब्लियाबो जोब्बायमोन बै गथ'ना बार्थडे दंमोन निकेतन नाम बेना Happy birthday Niketan and thank you for the surprise आरो नैबे नुनायानो जाबाय जोंनि स्टाफ रुम दा जाबाय जोंनि लान्च ब्रेक नै गोथाव गोथाव ओंख्रिफोर दं जानांगौ सारा नै थाइबें हागासिनो एसे जानोसै मा सार मिक्सार आसार ब्रेक क्लास जोबखांनायनि उनाव एसे जाग्रा जानानै लाबाय ओंख्रिफोरा मोजां मोजांमोन आलु लाब्रा थाइबें आरो आसारबो दंमोन एसे जानानै लाबाय सानसोरां you are not playing why boring hey you should play now at game period the boys. Where is girls? There. Sir. What? Rodak is saying to Nivea Nike. Why? Nike. माखासे भिडिअखौ खालामस्लाबनो मोनासै जोंना बे टाइमाव स्कुला गबायमोन बयबो ओंखारलांजोबबाय आरो जोंबो ओंखारबोबाय बाय बाय स्कुल गनानै डाइरेक्ट टिउसनाव नै सेस लेथ्रा जोब जायगाफ्रा बोरमा खिनानै गालांजोबबाय मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय बोरमा मोसौ फैनानै सेस लेथ्रा खालामफैजोबो जायगाफोरखौलाय बेयावनो लायो जों टिउसनखौ साथाम मास्टारफोर
माखासे भिडिअफोरखौ बानायनो मोनाखै समनि आंखालाव दा बेसिमल' स्कुल गनायनि उनाव दा टिउसन लाबाय बेनिफ्राय थांगोन जों डाइरेक्ट न'आव Tell me why you are so handsome. What? And? That's why you are handsome, huh? Yeah. And here, Mr. Rituras, handsome boy. His fellows are too handsome. Okay, what do you bring today? Hindi. Hindi and GK. Okay. गासिबो स्टुडेन्टफ्रानो फैजोबबाय जोङो 3टानिफ्राय लायो 4टासिम आफ्टार स्कुल जोबखांनायनि उनाव नै गारि थाव सोनांबाय थावबो गैलामोन गारिया बिनि उनाव आङो डाइरेक्ट न' फारसे दावबोबाय गोबावनि उनाव भिडिअ दिनै मोनसे लाबोनानै बेखौनो फोरमायनो सानदों जोङो दसे थाथ'नाया गावबागावनि लाइफआव बयबो बेस्थ' जाजोबबाय गावबागावनि खामानिफोर बेनि थाखायनो जोङो भिडिअफोरखौबो लाबोनो हायाखैमोन लोगोसे जोङो जोंनि चेनेलाव जों जाखिनि डाब खालामदों बैफोरनिफ्राय जोङो कपिराइट मोनदोंमोन कपिराइट मोननायनि थाखायनो जों मा डाबिं भिडिअफोरखौ लाबोनो हाफिनाखै आरो हाथ'नायबो नंलिया बेखायनो जोङो दा थेवबो माखासे इन्टारेस्टिं भिडिअफोर लाबोनो नोंसिनि गेजेराव सेस्था खालामगोन नोंथांमोना आसा खालामो जे मोजां मोनगोन आरो बेसिमखौनो आं बुंनानै दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय थेंक इउ नायलांबाय था रायजो अब्ला दिनैनि भिडिअआ बिसिमल'मोन फोजोबबाय स्कुलनिफ्राय थांनानै फैबाय बेनिफ्राय डाइरेक्ट टिउसननिफ्राय डाइरेक्ट न'आव दा एसे फ्रेस जानोसै आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो गोजोननाय मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो अननानै साबस्क्राइब खालामनोबो